बे समाव दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे पुराना हाफागाव नंगौ जों थारैनो मास मोनसे सिगांनिफ्रायनो बेबायदिनो एक्स-एनडिएफबीफोरा गोबां जोंनि बर' समाजनि थाखाय मोजां मोनसे हाबाफारि लाबाय थादों बिथांमोना गामि गामि हाबखावनानै गोबां सांग्रांथि लाबोदों बेबायदिनो जौ जुवा ड्राग्स हिन्जाव लाना खारनाय बिदिनो गुबुननि न'खर बायनायखौ फोसाबनो थाखाय बिथांमोना गोबां जोंनि थाखाय नाजादों आरो बे समाव जों दायो दंफैयो नैबे पुराना हाफागावनि गामियावहाय गोबां सुबुंफ्रा नैबे मेलाव ज' जादों आरो बिथांमोना दायो जोंनो फोरमायगोन बे बिथां एक्स-एनडिएफबीफ्रा माबायदि रायजोफोरनि थाखाय सांग्रांथि लाबोदों आरो माबायदि खामानि मावदों आं बे समाव खावलायो केमेरा पार्सन देखायनो थाखाय बे रायजोफोरा बेयाव लोब लोब जिरायदों आरो जों बिसोरनिफ्राय माखासे मिथिनो लादों बिथांमोना दिनै बे एक्स-एनडिएफबीफ्रा बिसोरनि मावनाय दांनायफ्राव बिसोर माबायदि गोजोननाय मोन्दों आरो बेजों लोगोसे बिसोरो माबायदि अपिनियन होनो सानो दिनै एक्स-एनडिएफबीफ्रा गोबां बिदिनो बिसोर मावबाय थादों आं दायो थांगासिनो दङ बिथांमोनखौ सोंनो थाखाय दिनै नोंथाङा माबायदि एक्स-एनडिएफबी गोबां बिदिनो मोजां सांग्रांथि खामानि मावबाय थादों फार्स्टआवनो बरायनानै लायो एक्स-एनडिएफबी फरामनिफ्राय जोंनि ओनसोलाव फैनानै बिदि आफाद दाफैनायखौ आरो आसा खालामो बे आफादनि दारै जोंनिथिंजाय जेनेबा गाज्रि जेनेबा निसा बायदिसिना बाहायनायनिफ्राय किसुमान गथ'फ्रा बे आफादनि दारै फावसायनानै थागोन आं बेखिनिखौ मिजिंथियो दिनै नोंथाङा माबायदि नांदों मानो होनोबा गोबां गथ' उन्दैफ्रा बेबायदिनो जौ जुवाजों गोदोसोना दंमोन नाथाय एक्स-एनडिएफबी जेब्ला सांग्रांथि लादों बिथांमोना गिनानै दायो द्र' जाना दंथ'यो बिनि बेलायाव मा बुङो बिथां एक्स-एनडिएफ फरामखौ आं साबायखर होयो बिनि थाखाय नाथाय बिखौ आं सिगांनो जेब्ला एबसु आरो एनडिएफ दङमोन बे टाइमनिफ्रायनो बै बुस्थुखौ गारहोनो बा ड्राग्स सोबनाय गान्जा सोबनाय बेफोरखौ गारहोनो थाखाय बुंखानायमोन गोबां उन्दै उन्दै गथ'फोरनो बिमा बिफाफ्रा बाइक होयो बेबायदि उन्दै अबस्थायाव होनायखौहाय नोंथाङा गुबुन बिमा बिफाखौहाय माबायदि खावलायो होनाया मोजां ना गाज्रि होनाया गाज्रि मानो होनोबा उन्दै उन्दै गथ'फोरा दा दिनै गाबोन बाइक लायो थाङो भैरबकुन्दआव थाङो लोङो जायो फैयो एक्सिडेन्ट जायो बेबायदिनो जोंनि ओनसोलाव बारा गोबाव जायाखै बेबायदिनि बेबायदिनो फैनानै बाइकआव फैना एक्सिडेन्ट जाना थैयो बिमाया बिफाखौ ओरैबायदि खालामदोंमोन बे आंनो केटिएम बाइक होआबानो आं रुवाजों देथारगोन नाथाय बायना होबाय बिफाया हा बन्दक होनानै सप्तासेनि उनावनो थैबाय आरो गथ'आ गैला बेबायदि गोबां रेजर्ट खुंनायखौ जों नुनो मोन्दों नाथाय बिसोरो उन्दै उन्दै गथ'फोरनि फिउचारखौ जेबो सानाखै आन्डार 18 16 17 बेफोरबायदि 15 बोसोरनि गथ'फोरखौ बिसोरो रेजर्ट सिङाव सोयो फैसा लानो थाखाय खिन्थु बिसोरनि जिबन बरबाद जानायखौ नाया बेनि बेलायाव नोंथाङा मा बुङो बेनि बेलायाव आं बुंनो थाङोबा दखानिखौनो बुंनांगौ जाहैबाय जिहेथु उन्दै उन्दै गथ'फोरखौ हाबनो होयो नाथाय बेहाय लिरनाय दङ 21 बोसोरनि आगोल हाबनो मोना नाथाय बिसोरो हाब होनानै माने बै जुमाय लोंहोनाय बेखौ खालामो आरो नंगौ बे समाव आं थारैनो आं हामबाय होयो बै गामिनि नैबे पुराना हाफागावनि गामिनि बिथांमोनखौ मानो होनबा बिथांमोना दा जोंनो फोरमायबाय बिथांमोना जिखिनि सिन्था धारना दुखु आरो बेजों लोगोसे जिखिनि सोलायनाय फैबाय बेखौ बिसोर जोंनो फोरमायबाय आं दायो आरो बेजों लोगोसे जोंनि उदालगुरि जिल्लानि एक्स-एनडिएफबीनि एडभाइजार डि हारिमु सारनि बिथांसिम आं थांगासिनो दङ बारग' एनडिएफबीआ मेंहाजासे बायफ्लेनाय बर' समाजखौ दाफिननो गुबुंले जानाय बर' समाजखौ फोसाबफिननो उन्दुलांसोनानै जौथाय बोसोर उन्दुलांसोनानै थानाय बर' हारिखौ फोजाफिननो थाखाय मेङाजासे खामानि मावगासिनो दङ जानजि खाफ्रानानै जेराव जाय जेरै हायो बेबायदिनो बारग' एनडिएफबीफ्रा खामानि मावगासिनो दङ जोङो आफादखौ डिसबेन्ड खालामखांनायनि उनाव हाथियार गथायखांनायनि उनाव जोंखौ साननो नाङा जोंखौ मेंग्लिबाय न'आव उन्दुसोनानै थाबाय जोंखौ साननो नाङा जों मेङाखै जाथिनि थाखाय खामानि मावनो बिनिखायनो जों मेङाजासे खामानि मावनायखायनो आरो जोंनि खिथु उनथिं जे 37 बोसोरनि मोनसे जारिमिन दङ गोथां जारिमिन बे जारिमिनखौ नोजोर बोनानै आरो जोंनि खामानि मावनाय एक्टिभिटिसफोरखौ नुनानै दिनै समग्र रायजो राजानि अनसायनाय जोङो मोन्दों आरो जोङो रायजो राजाखौ जोंखौ अनसायनायनि थाखाय आरो जोंनि जि खामानि मावनो लानाय मिशन बे मिशनखौ हेफाजाब आरो मदद होनायनि थाखाय रायजो राजाखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो सारमोननि बेलायाव नोंथाङा मा बुङो जुदि जोंनि बर'फोरनि
गेजेरावनो बेबायदि खौसेथिखौ होलायाब्ला बेयाव सोरनि लाब सोरनि लस दङ सारा माबायदि बुङो बेनि बेलायाव जों गोबां बोसोर गावदों गावनो गावस्रा गावस्रि जानानै बेजों बे नायनो बालायनानै बेजों बे मेगन सालायनानै बर' हारिया जोबस्रांनायनि लामायाव फैबाय दिनै सोरबाया मिनियो जे आंनि गथ'आ न'आवनो थायो आंनि गथ'आ मोजां हनै बैनि सासे गथ'आसो गान्जा फाग्ला जाबाय ड्राग्स फाग्ला जाबाय मिनियो नाथाय सोर बुंनो हागौ बिथांनि न'खरावबो जेन सानसे बे हमायसाया फैगोन सोर बुंनो हागौ बे बिथांनि गथ'आ फैबाय थानाय समावहा जेन बेबायदि गान्जा फाग्ला ड्राग्स फाग्ला जाहैया सोर बुंनो हागौ दिनै समाजानो जुदि जोंनि समाजनि थासारियानो बेनो जाबायब्ला समाजनि थासारियानो गुबुंले जाबायब्ला गुबुंले आरो गल' मैला दैखौनो लोंबायबा बे फुख्रिनि दैखौनो बे गथ'आबो लोंनांगोन बिनिखायनो जों सोरखौबा मिनिबाय थायालासेनो बा सोरबाया सोरखौबा आसि थुबाय थायालासेनो जों इउनाइटलि आखाइ हमलायनानै जमाहै जयै जोङो लोगो नांनानै इउनाइटलि जोङो नांनांगोन जुजिनांगोन आरो दाहार गोनां थुंग्रि बायदि जोङो खामानि मावनांगोन दायो सार गोबां बेबायदिनो आन्डार 18 बा 16, 17 इयार्सनि गथ'फोर गोबां बेबायदि बाइक होयो बेनि बेलायाव सारा माबायदि एडभाइस होनो सानो बिनि बेलायाव बिमा बिफाया एक नम्बर आं गोरोन्थिखौ बुंगोन बिमा बिफानि दिनै बिमा बिफाया बांसिनानो सासेल' गथ' खांनोसै गथ'आ बाइक बिनोसै होआब्लानो आमुख खालामनोसै बा आं सुसाइडखौनो जानोसै बा आं न'खौ नागारनानै खारनोसै जुदिहे बिहा वान एन्ड आदार सासे गथ' थानायबा बुंनो हागौमोन नों सासे गथ'आ ओंखारलांनायनि आंहा जेबो लसकान गैया नों सासे गथ'आ सुइसाइड जाना थैबाबो आंहा लस गैया हनै सासे दंबावो नाथाय जोंनि गथ'फ्रा बांसिन सासेल' गथ' खाङोसै हायेस्ट सानै गथ' खाङोसै जायनि थाखाय जोंनि बिमा बिफाफ्रा कन्ट्रल खालामनो हाया जादों आरो आं बेखौ बुंनो थाङाखै जे बुरजा गथ' खांनांगौ आं बेखौ बुंनो थाङाखै नाथाय सासेल' गथ' खांबा बोरै बेंनांगौ बा सानै गथ' खांबा बोरै बेंनांगौ बोरै सामलायनांगौ बेखौ जोंनि बिमा बिफाफ्रा हाख'वाखै आरो मानो होनोब्ला जोंनि बिमा बिफाफोराबो गियाननि अभाब दङ जोङो बिनिखाय जोंदि दायो जि कमिटि दागासिनो दङ ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटि बे कमिटिखौ लानानै जोङो समाजनि गेजेराव खामानि मावगोन जेसेबां हायो बिमा बिफानोबो जों गियान होगोन जोंनि फरायसुला फरायसुलि उथिफुनाय इयं जेनेरेसननि गथ'फोरखौबो जोङो जेसेबां हायो मरेलिटि नलेजखौ जोङो होलांगोन आरो सार बेजों लोगोसे दा गोबां बेबायदिनो गथ'सा उन्दैफोरनो मबाइलनि जुग होननानै मबाइल एन्ड्रइडखौ आखाइयाव होजेनबाय फरायफु थाफुबाय लाइमोनफोरनो बेबायदि होनाया मोजां जादों ना गाज्रि जादों सार एक्चुअलि मबाइलखौ मोजां थाखायसो बाहायनो गोनांथिखौ होयो मबाइला मोनसे दायो जोंनि जेनेरेसना आल्ट्रा मडार्न जेनेरेसन आरो डिजिटेल जुग बेयो दा बे डिजिटेल जुगावहा आल्ट्रा मडार्न जेनेरेसननि गथ'फोरा कम्पिट खालामनोब्ला बेयाव मबाइल एबा नेटवार्कआ इन्टारनेटआ गोनांथि आरो गोरलैयैनो मबाइलनि गेजेरजों जों इन्टारनेटखौ बाहायनो हायो नाथाय जोंनि गथ'फ्रा दिनै अबेजों बाहायजों अबेखौ बाहायदों अबेखौ आवग्रिना लादों जों नुयो बांसिन जोंनि गथ'फ्रा फेसबुक वाट्सएप बाहायदों आरो ससियेल मिडिया नोंथांमोननि बायदि जिफोरबायदि खौरांगिरि दिनै खौरांगिरिफोराव जोङो नायोब्ला नुयो जोंनि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्रायनो डिक्सिनारियाव गैयै भाषाफोर जों नुयो माखासे गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर दङ जातीय नेताफोर दङ पलिटिकेल पार्टिनि नेताफोर दङ जाय नेताफोरनि खुगानिफ्राय दिनै गथ'फोर यंग जेनेरेसननो माबा मोनसे गियान होगोन बे गियान मोनदेरगोन बेबायदि खोथा बाथ्राफोरखौ जों बुंनायखौ नुवा जायनि थाखाय गथ'फ्रा दिनै जोंहा गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांदों आरो इन्टारनेटनि बेलायाव जोंनि गथ'फ्रा मोजांखौ बाहायनो गारनानै गाज्रिखौ बाहायदों नाथाय बेयो बिनि खहा उनाव बे गथ'आ मोनथिहैगोन जे आं बै समाव मा खालामनांगौ माखौ खालामगो मबाइलाव आं मा खालामनांगौ मा खालामगो भबिष्यतआव बिथाङा बुजिहैगोन नाथाय बै समा सफैनायनि सिगां आं खावलायगोन दानि उथिफुनाय यंग जेनेरेसन आरो उथिफुनाय फरायसा फरायसुलि नोंथांमोनखौ जोङो इन्टारनेटखौ मोजांनि थाखाय बाहायनि आरो साफ्रोम दैदेनगिरिफोरखौ आं खावलायहरगोन बर'नि जातीय नेता होन राजनितिकनि नेता होन नोंथांमोननि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्राफोरा जेन जोंनि यंग जेनेरेसननि गियाननि फुंखा जायो बिनि थाखाय आं खावलायहरगोन खुगा हमथानानै बाथ्रा बुंनो थाखाय जेन नोंथांमोना सोलोङो आरो गथ'फोरनो जेन मोजां गियान होलांनायाव आरो मोजां आरहि फोरोंलांनायाव जेन नोंथांमोनाबो बिबान लागोन होननानै सार आं बेखौ लास्ट सोंथि खालामो बेजों लोगोसे बिदिनो
जोंनि बर' सुबुंफ्रा गोबां दायो ससियेल मिडियाआव भाइरेल जायो रिल्स भिडिअ बनायो गावजों गाव थरखा थरखि खालामलायो लाजि फोनांलायो गुबुन जाथिफ्रा बर'फोरखौ मिनिनो हमजेनबाय थादों बेनि बेलायाव सारा गोख्रोङै माबायदि बुंनो सानो बेनि बेलायाव फैबाय थानाय समाव जों नैबे कमिटिखौ लानानै बिनि गेजेरावबो जों एक्सन लागोन दिनै जोंनि गथ'फ्रा भिउवार्स नागिरनानै रिल्स बानायनानै भिउवार्स नागिरनानै बायदिसिना भाइरेल जानायफोर गावखौनो खामथिनानै लानाय भाइरेल खालामथिनानै लानाय बेफोरखौ जोङो नुबाय थादों दा बेफोरनि बेलायाव जोङो फैबाय थानाय समावहा नैबे ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटिया बिनि सायावबो एक्सन लानानै खामानि मावलांगोन जे जोङो जाथि हिसाबै जों मुगैजानो हाया सोरबा सासे सानै भिउवार्स नागिरनानै भाइरेल जाथिग्राजों लोगोसे जाथिया बदनाम लानो हाया जोंनि यां जेनेरेसनखौ जों गाज्रि होननानै सिनायथि होनो हाया जोंनि बर' हारिया बर' जाथिनि यं सेंग्रा सिख्लाफ्रा गाज्रि होननानै जों सिनायथि होनो हाया सासे सानैया दिनै जिबायदि गाज्रि फाव खालामबाय थायो बिथांमोनखौ बन्द' खालामनायनिबो बेबस्था राहा लामाखौ जों आखायाव लागोन